मानसिफ्रा इउटुब चेनेलथ' खुलिनानै लायो बयबो, नाथाय भिडिअखौ मानो बानायनो लाजियो? ओमफ्राय बेफोरबायदि फेस भिडिअ बानायनो मानो लाजियो मानसिफोरा? भिडिअखौनो जुदि बानायनो लाजियोबा होमबा इउटुब चेनेलखौ मानो खुलिनानै लायो? इयाव लाजिनो गोनां जेबोआनो गैया। हमना ला नोङो मोनसे खामानिखौ मावनो थाखाय स्टार्ट खालामनाय लोगो लोगो नोङो लाजिनो गोनां जेबोआनो गैया। जेरै बाहेरायाव थांनानै मानसिफोरजों रायलायो ना, मानसि बुरजा जमा मानसि थाबा जेरै नांलाय खमलाय खालामनानै रायलायनो हायो, बेफोरबायदिनो साननानै थारमाने इउटुबावबो फेस भिडिअ बानायनो लाजिनो नाङा रावबो। हमना ला नोङो फैखाबाय खामानिखौनो मावनो होननानै इउटुब खुलिनानै नोङो जेनेबा आं इउटुबावनो खामानि मावनोसै, नोङो बेखौनो थारमाने नोङो हाब लाजिनानै आं लाजिलै बेफोरबायदि होननानै जुदि भिडिअखौनो बानायनो लाजियोबा होमबा माबायदि सोलिगोन बे भिडिअआ? सोलि खिन्थु भिडिअ बानायनायखौ दानागार। सानसे समावबाबो भिडिअ सोलिखागोन। लाजिनानै थायोबा नोंनि साननाय खामानिया जेबो जाफुंनाय नङा। बेनिखायनो लाजिनो नाङा बयबो। जायफोरा दा गोदान इउटुब खुलिगासिनो बेफोरखौ बुंदों आङो, बिसोरखौ लाजिनो नाङा, रावबो लाजिनानै भिडिअ बानायनो नाङा। अपेन थारमाने भिडिअ फेस माबायदि भिडिअ बानायनो गोसो बायदि बानायनानै इउटुबाव आपल'ड खालामना होबानो जाबाय। लाजिनानै थायोबा ना बे जेबो खामानि होनाय नङा। खुलिनानै नोङो 1000 साबस्क्राइबारखौथ' कमप्लिट खालामनानै लागोन। नोङो बेनिफ्राय दा आं भिडिअखौनो बानायनो लाजियो होननानै मोखांखौनो देखायनो लाजियो, ओरैनो बेक केमेरा लानानै अनेक माबा माबिफोरखौ मालायनि भिडिअफोरखौ हगारलाबायनानै माबा खालामबा ससे जानला मोनला हगारलाबायनानै माबा खालामबा बहा मा जानो? जेबो जाया बेफोरजों। बेनिखायनो नोङो जेथिया इउटुबाव खामानि मावनो होनना सानदोंबा ना गोसो हो। आं बायदि जा लाजियालासिनो भिडिअ बानाय, जि गोसो बायदि भिडिअ बानाय, गावनि गोसो मथे बानाय, खिन्थु लाजिनाङा, जेबो खोथायाव लाजिनाङा। बे गावनि सायावसो, खिन्थु बेलेगा मा बुङो बेखौ नों खोनासंनो दरखार गैया ना। नोङो मोनसे चेनेल खुलिदों, नोंनि सायावसो जागोन बे भिडिअ बानायनाया। थेंक इउ। भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामनानै ला। बाय, एसेनोसै।